बोरै मोना शक जादों आङो बेनिफ्राय माब्लानिफ्राय लिरनायखौ जागायजेनदों आङो क्लास 6 निफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन क्लास 6 आव आङो 2008 मोन 2008 निफ्राय आं लिरनायखौ जागायजेनदों आरो दासिम लिरगासिनो दङ दासिम मोनबेसे बिजाबा सेबखांजाखो गांनै गांनैबो पोएट्रि बुक आं बांसिन खन्थाइखौनो लिरखायो आচ্ছা बे खन्थाइनो लिरनायनि समाव बेबायदि बान्था मोनगोन होननानै माब्लाबा सानदोंमोन ना बिदि सानफेराखैमोन सानाखै माखासे लिरनायनि मोनसे जाहोन थायो नोंनि जाहोनफोरा मा लिरनायनि इन्सपिरेसनाथ' आंनि बिफा स' बिथांखौनो गोसोखांनानै बांसिन खन्थाइफोरखौ आं लिरनाय जायो आरो इयुनाव मा मा बिथिंखौ लानानै लिरनायनि मिजिं लादों इयुनावथ' लिरलांगोन बिदिनो दायोथ' रेसपन्सिबिलिटियाबो बारायबाय आरो आं बर' थुनलाइयाव जेसेबांखिनि कन्ट्रिबिउट खालामदों बा आं खालामाखैबो जानो हागौ बर' थुनलाइया आं मा बिहोमा होदों आं बेखौ मिन्थिया बाट बर' थुनलाइया आंनो मोनसे सिनायथि होदों बेनो जों नैबे समाव जुदि नोंथांखौ सोंबा खोलोम आरो थुंग्रि बेबो मोननैबो गोहो बेखौ चइस खोलोम बेजोंनो नांथानानै दङ जेथिया थुंग्रिनिख्रुइ खोलोमा गोफारसिन होननानै बेनिफ्राय मा मा बिथिंखौ लानानै खन्थाइफोर बांसिनै सुजुनो गोसो फैयो फेमिनिज्मनि सायाव लिरनाय जायो रमान्टिक एसे एनै लिरनाय जायो बेनिफ्राय लिमारिकबो लिरो आरो बिदिनो आरो एसे मा होनो जेनेबा समाजखौ लानानै बा बर' हारिखौ लानानै लिरनाय जायो आरो बाबाखौ लानानै थासारिखौ लानानै लिरनाय जायो बांसिनै जों नुबाय जोंनि जि समाजनि माखासे निजे नेमखान्थिफोरखौ सिफायनायखौ नुयो बे बेलायाव बिथांमोननिसिम मा होनना खावलायनाय बेनि बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे लाइमोन आइजो लिरगिरि जाबाय खायसे खामानिफोराव जेनेबा आइजोफोरखौ एसे डमिनेट खालामनानै दोननाया दासिमबो दङ हिन्जावसासो होननानै दासिमबो दङ स' बेखिनि माबाखौ गारनांगौ जोंनि समाजा लाखिनो नांला आरो बे आइजोसो बा हिन्जावसासो बा फिसाजोसो होननानै बेखिनि जि नेगेटिभ साननायफोर दङ बा एसे लोरबां सानो आइजो होननाय लोगो लोगोनो एसे लोरबां सानो स' बेखिनिखौ गारनांगौ बेनो आरो बयबो समान दिनै जि बिजाबनि थाखाय मोनदों बेखौ रायजोफोरनो बुंनो हागोन नामा बिजाबा बिजाबनि मुङा सम जिउ आरो खन्थाइ बिजाबमोन थांनाय 2022आव बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामनानै होदोंमोन बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामामोनब्ला बे बिजाबा माने माब्ला मोगथां महर मोनगौमोन आं बेखौ मिन्थिया अब्लाबो जों नुबाय बर'नि गेजेराव बिजाब फरायनायफ्रा जोबोद खम लाइमोनफोरनि गोबां बिबान दङ बिथांमोना दिनैसिम फरायनाय बिथांमोननिसिम मा खावलायगोन दिनै गोथार जों बिजाब फरायनायखौ मोनसे हेबिट महरै लानो नांसिगौ बा लानो नाजानांगौ जोङो लाइमोनफोराल' नङा मानसियानो जेनेबा बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा महरै लायोब्ला जों हायो जों बांसिन ओरैनो मबाइलावसो नायनानै टाइम वेस्ट खालामो मबाइल फेसबुक वाट्सएप बिराद इउज खालामो जोङो बेफोराव माने इउज खालामनानैनो जोंहा बिराद टाइमफ्रा थाङो स' मबाइल बे ससियेल मिडियायाव बांद्राय इदि एक्टिभ थायालासिनो थानोबो नांगौ पजिटिभ माबाबो दङ ससियेल मिडियाया बाट एसे जानगाराव थानानै फरायनायजों लोगोसे जौसिन फरायसालियावबो फोरोंगासिनो दङ आरो मा मा खामानियाव बेस्थ' जागासिनो दं दायो खन्थाइ लिरनायजों लोगोसे दाबावैसो NCERT-निफ्राय बड' मिडियामावबो माने फरायनो मोनसिगोन HS-खौ 11-12खौ होननानै जि डिक्लेयार जाबाय बड' बिजाबाबो जोंहा रेडि जाखाबाय बे बड' बिजाबाव इक'नमिक्सनि पार्टखौ एज ए ट्रेन्सलेटर हिसाबै आंबो दंमोन आं हारसिं नङा आंजों लोगोसे आरो दंबावो ट्रेन्सलेटर्सफोर स' बेयाव दंमोन आरो फार्स्ट इयारनि ट्रेन्सलेसनखौ जोङो फोजोबनानै दायो बिजाबाबो नै जुलाइफोराव फैनो हागौ बेनिफ्राय दायो सेकेन्ड इयारनि ट्रेन्सलेसननि एसे खामानि दं मावगासिनो दं दायो जेब्ला माने फरायसालिफ्राव थांनाय गैयाबा अब्ला बे समखौ बोरै बारहोयो लिरनायावनो होननानै बुंनांसिगोन लिरनायजों बेस्थ' थायो लिरनायजों आरो आं गाव लिरनाय बर' समाजनि थाखाय मा होननानै खावलायगोन नैबे समाव बर' समाजनि थाखाय मोजां जादों होननानै मोजां गोजोननाय मोन्दों आरो मोजां जादों
दा जेनेबा खोब गावनि खस्थ' खालामनाय नाजानायनि गेजेरजों बेखिनिखौ सफैनो हाबाय जों नुयो बांसिन माने आइजो गथ'फोरखौ बिमाफोरा माने आइजो हिन्जावसासो होननानै एसे गारना दोननो नागिरो बिथांमोननि थाखाय माथो खिन्थु दिनै हिन्जावसाया माने गोग्गानाय लाबोदों बिदि हिन्जावसासो होननानै गारना दोनसोनाया माने गोरोन्थि जायो आरो हिन्जावसायाबोदि हौवासाबोथ' समान जौगानो हायो बा सोलोंथाइ लानो हायो हयथ' किसुमाना बिनिख्रुइ बांसिनबो सोलोंथाइखौ लानानै मोजां साक्सेस जानो हायो बिदि आइजो हिन्जावसासो होननानै गारना दोनोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो आइजो गथ'खौबो मोजां खाबुखौ होनांगौ आइजो गथ'नो मोजां खाबुखौ होयोब्ला आइजो गथ'आबो देरहानो हायो गावनि थांखिजों सहैनो हायो खाबुखौ होनांगोन बिगोमाया बा बिमा बिफाया बेनो जिखिनि सोलोंथाइ लानांगौ बिनि जिखिनि गावनि गोसो दोङो बेखौ खाबु होनो हानांगोन आरो अब्लानो आइजो गथ'आबो गावनि थांखियाव सहैनो हायो साना उदालगुरि जिल्ला हिसाबै गोजोनथाव लाबोदों दा बे बेलायाव दुलाराय बर'फोरा फरायसाफोरनिफ्राय जिल्ला आफादनिफ्राय माबायदि नंगौ दिनै उदालगुरि बाखि हिसाबै जों बयबो रंजादों जे जोंनिनो उदालगुरिनिफ्राय बिनानाव माइनावस्रि दैमारिया दिनै 2023नि साहित्य एकाडेमि युवा पुरस्कार बेयो सम जिउ आरो डट डट बे माने बिजाबनि एगेन्स्टआव मोननो हादों आरो बिनि थाखाय जों खोब माने रंजादों आरो बेवहाय जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों खोब रंजादों आरो बे हिसाबैनो जों बिथांखौ दिनै माने कंग्रेचुलेसन बा बरायनो थाखाय जों फैदों खारन बेयो जोंनि थाखाय खोब गौरबनि बाथ्रा जे बेखिनि बयसआव बिथांजोआ माने दिनै बे एवार्डखौ मोननो थाखाय सक्षम जादों आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ इयुन जिबनाव जाहाथे लिटारेरि सेक्सनाव बर' हारिनि थाखाय गोबां बेबायदि कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो दिनैसिमहालागै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने सेन्ट्रेलि डिस्ट्रिक्टफोराव जों माउथ पिस माखासे दिहुननाय जायो आरो बैफोर माउथ पिसफोराव माने खोब गोबां समफोरावनो जों मोनसे नङा मोनसे बेबायदि आर्टिकेल बिथांजोनिफ्राय जों मोनबोदों आरो गोबां समफोराव माने बिथांनि जिथु बेकग्राउन्ड माने बिफाया एबसुनि सासे आफादगिरि हिसाबै सहिद जालांनाय मुंख्लं प्रधाना दैमारिनि जिहेतु फिसाजो हिसाबै खोब मोनसे जातियाव मोनसे स्पिरिट थानाय हिसाबै गोबां समफोराव माने जोंनि आन्दलनजों गोरोबनानै माखासेफोर माने आर्टिकेलफोरखौ लिरबोदों आरो बे हिसाबै जाय आर्टिकेलफोरा जोंनि इयुन जेनेरेसनखौबो जथेस्थ'खिनि माने उत्साहित खालामो जातियाव मोनसे स्पिरिटखौ लाखिलांनो थाखाय बे हिसाबै बिनानाव माइनावस्रि दैमारि बिथांखौ जों साबायखर बावगोन आरो आसा खालामदों बिथांनि इयुन जिबना ब्राइट जाथों आरो बर' हारिखौ लिटारेरि सेक्सनाव माने बेबायदिनो सिबिलांबाय थानो हाथों बेखौ जोङो गसाइनिसिम आर'ज गाबगोन आरो लोगोसेनो बिथांनि जिखिनि सामाजिक जिबन बेबो खोब मोजाङै जालांथों बेखौ जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थायो